Hello everyone, welcome back to Sia vlog. जों दा बेरायनो नागिरदों BTCआव बिराद मोजां साजायबाय आरो ओंखायनो दा बयबो बेरायहैगासिनो दङ ओंखायनो बेरायनो नागिरदों स' नायलांबाय था होमबा भिडिअखौ जोबजासिम ना सिया औ टेटेटे टेटेटे नायलांबाय था होमबा लोगोफोर भिडिअखौ सिया अबाव दंफैयो नोङो BTCआव सफैबाय जोङो औ बेरायफैदों हाबनानै नायनोसै एसे नाय जि मोजां बानायखाबाय मामि नालाय सिया अबाव दंफैयो नोंलाय नैबे नायलाय आलाम थाननासो ना आं मोनथिबावामोन बेखौनो डिमापुरावसो थांदों नामा सानजोबोमोन आं मानसिफोरखौ डिमापुरनि बायदि नायलाय नै सौफैबाय बेहाबो गारिया जायगा थोआ नालाय एक्सप्रेस फैनांबाय बेहा नै जायगाया मायाव दं होन्दोंमोनलाय नोङो बेखौ मायाव दं बायदि मोनो होन्दोंमोनलाय डिमापुरसो सानदोंमोननो बेयाव आब' फुजिमोन खेबजा फैलाबायदोंमोन ना बेखौ बेहा नुनाया डिमापुरफ्राव थांदोंसो सानदोंमोननो आं सानबाय एथ' उन्दै गोरलैखौ लानानै डिमापुराव मालाबानो बेरायहैबाय सानबावदों आं आयौ साननायफ्रा फै लाबोनोनो रोङाबा बियो दालाय दिन लाबाखै बै दैथुनासो बेसारा हारसिं फैनांबाय गारियानो खान्दारद्रायना जोंना नैबे लाइट जोंजोबगोनदां हराव ए जेबो होआखैलै बाव कानेक्सन गैया सिया नायलाय नै गाखोजायो लाइट होजोबनाय नै बे मोनायाव जोंजोबगोन नै हाग्रायाबो आर्टिफिसियेलसो ना बे हाग्राया आर्टिफिसियेलसोथ' नाङालै गाखोनाङा दोननायसो ना सिया नों फैना मोजां मोनाखै सना मोनायावसो लाइट जोंनाय मानायजों बिराद मोजां नुयो ओमफ्राय जोंहा मोनायाव फैजायाना गथ'आनो दाबो देरजोब बैखौ नायनोथ'लाय थ' जायगानिखौनो मोनथियामोन बेहा सिङावथ' बुंनाङा BTC नायहरलाय सिया खेबसे देलाय नायहरलाय आयौ मोजां मोनथारदों बेराय मोननायखाय खाथिखाय बेरायफैबाय दिनै देहा बिराद गियो बेखौल' नायगासिनो बेना नैबेनिफ्रायनो नोजोरानो हाथायला थ' बैथिं बेरायनो सिङाव एसे देखायनोसै बयनोबो सोरबा फैफेराखैना दाबो वा वेदारा मोजांथार दिनै ड्रनसो गावखोनो मोननांगौमोन ना आयौ ड्रन गावखोनो जालायो ड्रोन का औकात नहीं है हाग्राया नायहरदो नै सिया नायहरलाय दे सोना फट' खेबनो दे फट' BTCआव मोसाफैलायलायदों मामि जादोंना एंगेला सफैबाय जोङो सफैबायलायनो जों सिङाव दंखायो अलरेडि दा हरै थांनाय नायनोसै आरो सिंथिं मोखाङावल' देखायनाय जाबायना एसे सिङाव देखायनोसै सोरबा फैफेराखैबो ना एसे सिङाव देखायनोसै माबायदि हरनाय सियाबो बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल BTC जालायलाय नङा बिटिआरनि आन्दार नामा एक्जेक्टलि मिथिया जोङो बैथिं थांसै फैदो मामि फैदो लालाय दाना मोजांसो मोनबाय हनै बिमायजों माम जाबाय एबार माबायदि मोनदों अजे जायगाखौ फैफेरा नालाय दिनैसो फैफेरनाय मोजां मोनदों
लोगोफोर आंनि भिडिअखौ दिनै माबायदि मोनखो नायनानै कमेन्टआव खिथाहरदो गासिबो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै जायगायाव बेरायफै गासिबो नोंसोरबो जोंनि क'क्राझाराव जायगाखौ मोजां मोनगोन नोंसोरबो बेरायफैबा क'क्राझाराव आरो बेरायफैबानो जाबाय गासिबो सेस बिबार गायजोब्बाय नै बे बिबारा देनां बारजोब्बा देनजार नुसिगोन आरो नै हाग्रायाबो सेस माबाजोबसो दोनफैजोबनायसो आरो बरिया आरो नै बेफोरनो लाइजोंजोबगोन मोनायाव नायनो हागोन वेदारा बरिया जानानै दं देरसाहु नै बोथोरा बरिया जाबाय अ नै डिमापुराव सफैमारबाय जोंहा उनाव नायनो हागोन BTCनि डिमापुर बरिया मारना जायगाया लकेल डिमापुर औ बरिया दासो मोनाब्लि जांनायखाय मानसिफ्रा बेरायनो फैहांबाय आरो जों दा बिसोरखौ दोनहैफिनगोरसै आरो ना मोनायाव बिराद मोजां नुयो ओमफ्राय औ बिसोरथ' मोनाजासिम थानो हाला नालाय जों दा मोनानानै फैफिनसै आरो नैबे बिबोनांजों आंजों फैफिनसै जोङो दा सानजों मोनाबा माबायदि नुयो मोनानि माबाखौबो देखायनोसै आरो ना जेन'बा भिउखौबो मोनायाव एकदम लाइटिं थाइटिंजों बायदि आंबो फैफेराखै मोनायाव नुफेराखैमोन नालाय ओंखायनो दा फैफिनसै जोङो दा नोंस्रा सानाव नुफैखाबायना एबार जाबाय जोंना बे बिबार बारजोबबा मालाबा फैफिनबावदो मोजाङै जाजोबबावाखैसो जाजोबाखै बानायगासिनोसो नालाय नायनो हागोन नै सियाबो नै खिथानासो ना दा हरै देखायनि र' नै नायनो हागोन जेन'बा थांसै नालाय ओंखायनो नैबिथिं लिरखादोंना डेन्जार टेकनिकै थेंक इउ औ थेंक इउथ' नङा थेंक्स गोजोन्थों ओमफ्राय बैथिंबाव वेलकाम आर'नाइ जोब्बाव ओरै आंनि बायदि गारि सेकेन्ड हेन्डलायनो डेन्जारसिन निउ मडेल सेकेन्ड हेन्ड जालायो मालायनिखौ गाज्रिनो मालायखौ जावनाय बायदि जालायो नामा औ आया इउनिकथार नै बे इउनिकथार नै गल बानायथारदों दुलुलुदनो बे हाग्रायाव लेवार्ड फैयोना फैयाब्रा मामिया ओंखारबोलानो सिंनिफ्राय बिसिबांसो बे हाबना थानाया दहाय जों थांजेननायनिफ्रायनो ओंखारानो नै सिंनिफ्रायनो फैदो मामि थांसै फै सिङाव मासि मोजां मोनो लेवार्डबो गैयामोन गैनायालाय मानो होनबा हाग्रायानो माबाखासो नालाय फैदो मामि फैदो आंलाय मासि थांसिगोन न' हमलाय नै गोलैगोन बोरैबा फैदो मा मोजां मोनथारबाय बे गार्डेन बायदि ओइ बोरैबा खुलुगोन मा बै न'खौ दांफ्लालाय न'खौ खाथियाव मोनबाथाय हमहरदोबो औ जाबाय नै जोंना खिथानो नागिरबाय एसे बेहा नैबे बेंगलिनि नै आयौ रियेल बायदि नुथारदों नैलाय औ बेंगलिनि ओरै आलदा आलदा जाथिनि दंजोबो आरो कालसारनि नैबे राभानि नायनो हागोन जा बरिया बरिया बानायदों दे सिया देखायगोन जों नेपालिनि नैबेहा नेपालिनि औ बर'निया बैथिं जोबसो ना र' देखायजोबगोन नै भजपुरि बे गाव गावनि एकदम कालसारफोरखौ फोथांनानै दोननाय आरो ना ओंखायनो बरिया बानायदों गासिनिबो जाथिनिनो मा जाखो बेलाय नाटगि ना नाटजगि दिनैसो मिथिदों आंबो गोबां मिथिनो मोनबाय बाव सिया नोंबो मिथिनो मोनबाय ना मामाजों बामजानानै मदाहि आलदा आलदाथार बेफोरो मुस्लिम नै मुस्लिमबो दङ मुस्लिम एसामिसनि एसामिसनिखौ मिथिखायो मा थायो बांसिन टट' गारियाबो बिराद थायो ओमफ्राय नै जोंना बर'ना जोंनि बर'नि बियो खाम जथा सेरजा सिफुं गंगोना औ नैबे गार' बोरैबा थिनखेबा गार'नि मारुवारिसो होनोना आं बेखौनो मारुवालिसो होनोमोन मारुवारिनि
नैबे हाजं राजबंशी नैबेहा राजबंशीफोरनि मोसानाय सान्थालि एबार जाहैबाय फैगौ जों बर'नि फार्स्टआवसो दंमोन बियो लास्ट माने फार्स्ट औ गेटसिं नालाय सिनाय मोनथारबाय आं बिसोरखौ मादै मोनसे जोंनि औ ओरैथिंनिया खाथलगुरिनि ओमफ्राय ओरैथिंआ फाख्रिगुरिनि नङा होनबा जोंहा नै मोनायाव फैनो होननाया सफैफिनलायबाय आरोना नाथाय आंना खानाया नै माइहुंनिसो जानानै दं दा सानसे सिनजानो टाइमखौनो मोनाखै दा एबार देखायनोसै मोनानि भिउखौ थारमाने बिसोरखौ दोनहैबाय ओमफ्राय दसे थाहैबाय साहा सुहा लोंनानै बिन्दास फैफिनबाय जोङो मोनाखौसो नेखादोंमोन नालाय मोनानि भिउखौ देखायनो होननानै एबार देखायनोसै मोनानि भिउखौ नायदो जिखुनु जोंनि मेगनजों नायनाय बायदि जाया आरोना जोंनि मेगना क्लियारसो नुगोन मानो होनबा एसे दामि DSLR-फोरजोंबा आलादा जायो मेगननिफ्रायबो साबसिन नुयो DSLR-फोरजोंबा जोंनि मेगनजों जानोनिफ्रायबो क्लियारसिनसो नुबावगोन नाथायबा जोंना मबाइला एफाराब माने मोजां नुवा मोनायाव नाइट मडबो गैयाना दा जिखुनु नायबानो आन्दाज खालामनो हाखागोन नोंसोरबो माबायदि नुगोन असलियाव जिखुनु बरिया आरोना देखायनोसै नायदो होमबा ओइ जे खावब्ला गोबां मानसि बेरायफैदों दासानदि गोदान ना आरो दाबो कमप्लिट जाजोबबावाखैसो गोदान ना ओंखायनो गोबां मानसि बेरायफैदों नै बिसोरल' नङा दंबावो सिङाव जेरोखोम जों दहाय फैदों बिदिनो फैला जोबनानै दं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दा जोंबो थांसै सिङाव जोंबो थाबाय थानो हाला बायहेरायाव दे नायबाय थादो होमबा वानरावनो होसै गारि सालायनायनो वानरावनो होगारसै बैथिं गिदिंसै तो किरकम पैसे এখানে आइया दिल गार्डन हो गया लाब्रा बासा কথা পাতিম তারমানে আমি বেশি নোয়ারে না क'क्राझार আমার সব लाब्रा হয় लाब्रा जों बिराद लाब्रा जानो मोजां मोनो आरोना ओंखायनो बर' জাতি হইলেও আমি लाब्रा কথা পাতিম বেলেগ বাজার আমি তো বেশি না জানি না তো পুরা মনত পড়া কবি কিরকম পাইছে আপনি আপনি মানে তুমি আমি তো পুরা ভালো পাইছি আমি তো পুরা ভালো আরে এইটা আছে না ডেঞ্জার এটা ডেঞ্জার আমি চাইনার আইয়া মতন লাগিছে আর এখানে আইয়া পাছত চাইনা হইতে মেনা আকৌ যে আইছিল না সানত আমি কৈছিল যে এইটো লাইটটো প্লাম্বিং কৰিব কিন্তু আইয়া পাছত দেখিলে প্লাম্বিং না করে তাও এখন নয় আর কি ভালো পাইছে বরিয়া এবার नै दहाय सान्दुं दुंनाया बागुरुम्बा मोसानाया मोनायाव सनाजों बानायनायफोर बायदिसो नुलायबाय दे आं खाम दामसै नों मोसादो औ आं मोसानोसै दे नों खाम दामदो होनदों स' होमबा मोनानि भिउखौबोथ' नुबाय आरो दहाय सानावबो देखायफैखादों जोङो फैनानै जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा बिदिनो जोंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो नाजागोन जोङो दा मोनायाव फैबावबाय नै मोनाथारबाय आरोना दा जोङो थांसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच